खुलुमबाय भिडिअ चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन बायदि। क'क्राझार अभायकुक्षियाव सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि हेंथायै बाक्सा जिल्ला एबसु आरो बड' उमेन्स कमिटिनि जुनै बानजायनायाव तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय मथगाव बेरेखा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि नेहाथारि कनिका बर' आरो तामुलपुर दख'रा एबसुनि बाहागो लादों। मिरु, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' आइजो जथाइ आफाद जयै बानजायनाय गंफ्रोमबो जिल्लायाव सानै ट्राइबेल हिनजावखौ थांनाय 11 जुन खालि क'क्राझार आयदाकुसियाव गामिनि रबिता राभा आरो समायना राभा मुंनि सानै हिनजावखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि हेंथायै आइजोफोरा ब्रुटेलिटि पारफर्मेन्स बेरेखा दिन्थिफुंनाय हाबाफारि खालामदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' माइबां हाउसआव। लोगोसे बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रंगिना बाग्लारिया फोरमायो दि दायनिगिरि जुनार आखुनि सुबुंखौ दायनिगिरि मोननांगौखौ गोख्रोङै होनो थाखाय पुलिसनि प्रसादखौ खावलायदों। बलांगुरि दालार दुलाराय बर' फरायसा गोजौ फरायसालिनि सिखोन-साखोन खालामनाय हाबाफारि लादों। क'क्राझार आयकुक्षियाव सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि हेंथायै मैया चिरां जिल्ला एबसु काजलगाव दख'रा एबसु मावख' लोगो नांनानै दायनिगिरिखौ गोख्रोङै साजा होनो थाखाय धर्ना हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बारग' एनडिएफबि आरो माखासे बर' लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बारग' एनडिएफबि आरो बर' लाइमोनफोरखौ थाबैनो गुबुन गुबुन रैखाथि बिफानफोराव साख्रि थिसननायनि खामानिया मावफुंजानायनि लामायावसै। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी मोना मैया बे आयदाखौ लानानै आसामनि डिजिपि आरो गुबुन गुबुन रैखाथि बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों आगु फोरोंथाय होनायनि सायाव गुवारै सावरायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआ आबाद आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि फरायसालि सिखोन-साखोन खालामनाय हाबाफारि मैया डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआ 3 नं. फुथियासं गामियाव गुदि फरायसालिखौ साखोन-सिखोन खालामनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि बाबुल बर', बिथांजों लोगोसे फुथिसा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि आरो साफ्रोमबो दैदेनगिरिफोर बिथांमोना बाहागो लायो। तामुलपुर जौगाखां मावख'गिरिनि मावखुलियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' आरो आबादारि बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां घनेश्याम दास बिथांमोना मैया फ्रम महिनीरी बेंकखौ बेखेवनानै होबाय। 12 दुनालि दैमायाव सासे आइजोनि गोथै सह बोखांनो मोन्दों। मध्य-प्रदेशआव थाइजौ सेरसेआव 2.70 लाखआव बे थाइजौखौ
बागानखौ नेनो थाखाय 4 गार्ड आरो मा 6 सैमा बाहायदों। कक्राझार जिल्लाया देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय इस्ट मलीगन महापुरुष पि.सि.डि.सि. भाइस चेयारमेन मिस्टार सनेराम हेमब्रम बिथाङा गोब्राब लोमजानानै मैया मोनाबिलि समाव रुंसारि जायो। बिथाङा गोबां समनिफ्रायनो इउ.पि.पि.एल. राजखान्थि हान्जायाव थानानै खामानि मावबोदोंमोन। बिथांनि हरखाब जिउ गोमानायाव नखरजों लोगोसे देबोरगाव ब्लक इउ.पि.पि.एल.नि दैदेनगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मोनसे समनि भारत हादरनि मुंदांखा गेलेगिरि मिल्खा सिंहआ हरखाबै चन्डीगढ़आव हरनि 11:30 रिंगायाव जिउ गोमाबाय। 18 जुन: बिथाङा गेलेनायाव मे दाननि 20 खालाराव कभिड पजिटिभ मोनदोंमोन। अक्सिजेन बिबाङा खम जानायाव 3 जुनआव आइ. सि. इउ. आव थिसनदोंमोन। मख'जाथाव दि बिथांनि बिसि निर्मल कौरआ थांनाय 12 जुन थामहिनबा सानबा सिगाङाव जिउ गोमादों।